खुलुमबाय रायजोफोर आरो फैलायबाय मोनसे गोदान भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव जोंखोना जिबनाव भगबाना गोबां रोखोमै प्रमान नायबाय थायो सोरखौबा बांसिन खस्थ होयो सोरखौबा दुखु होयो आरो जों सानोना माब्लाबा किसुमान मानसि ओरैबायदि गाज्रि नाथाय इसोरनावसो धन सम्पत्ति गासैबो माने भगबाना बिराद जाबसिननानै होयो नाथाय जों एमान भगबानखौ फुजियो एमान इसोरखौ फुजियो नाथाय जोंनि जेबोखौनो मोना बिनि थाखायनो बयनिख्रुइ सिगां जोङो मोनसे स्टोरी मोनसे फिसा नोंथांमोना खोनासं आं खोन्थागासिनो दं बिदिनो सानसेखालि नारद मुनिया इसोरनि सिगाङाव खोन्थाहैबाय जे नोंथांखौ जायफोरा माने फुजियो सिबियो नोंथांखौ मानो एफा दुखुनि जीवन होदो बिथांमोननो नोंथांखौ एमान बिसोरो जाया लोङा सानफ्रोमबो नोंथांखौनो फुजिबाय थायो नाथाय मानो एफा दुखु खस्थ होयो बिथांमोनखौ बिदि होननायाव इसोरा होनबाय नोङो बे गोजौआव थानानै जेबो बुजिना मोननाय नङा नोंखौ आङो लाना थांनिफ्राय सिङाव होननानै बिदि होननानै सानैबो साधु जानानै माने जोंनि बुहुमाव ओंखारफैनानै बयनिख्रुइ सिगां बिसोरो मा खालामदो मोनसे माने बिराद गेदेर दखान आरो बे मानसिया मा धोनिबो आरो बिनि दखान मोखाङाव थांनानै होनबाय जे जोङो ओंखाम जानो मोनाखै भिक्षा नागिरबाय दोङो भिक्षाबो रावबो होआखै एख नोंथाङा माबा मोनसे हागोबा एसे जोंनो माने दान खालाम बे मानसिया बिसोरखौ नुनानै थोद थां बेरे फुङावनो मानिफ्राय फैदो इयाव आंहा बहनियानो जायाखै दखानियाव जात्रायानो जायाखै बेलेगाव थां बिदि होननानै होखारना हरनायाव इसोरा माने बिखौ बोर होबाय जे नोङो आरो गोबां फैसा मोनथो आरो धोनि जाबाव नोङो माने फैसाजोंनो माने माबा जोबना थाथों नोंनि नखरा बिदि होननानै बोर होबाय होनायाव ओमफ्राय आरो बिसोरो बिनिफ्राय ओंखारबोनानै मोनसे गामि गेजेरखौ फैबाय थानायावनो नखर मोनसेयाव होनबाय फाय बिसानाव हाबैनि होननानै बे नखराव रावबो गैया बुरि खासेल दंमोन आरो माने मोसौ गाय मासे लामा जिङाव खानाय दंमोन ओमफ्राय बिसोरो हाबलांबाय बे बुरिनि न'आव हाबैनायाव बुरिनि सिगाङावबो बिदिनो होनहैबाय जे जों भिक्षा नागिरगासिनो दङ रावबो जेबो होआखै आरो जोबोद ओंखाम उखैदो जोङो नोंथाङा माबाफोर जाहोनो हागोन नामा बुरिया होनबाय आंहाथ माइरं गैया आरो ओंखामथ आं होनो हानाय नङा नाथाय नोंथांमोननो आङो गाइखेर लोंहोनो हागोन बिदि होननानै बुरिया सानैनोबो गाइखेर गिलासि होफैबाय आरो सानैबो लोंबाय लोंनायनि उनाव इसोरा माने बोर होबाय बे बुरिनो माने गोसो सिंनो होनबाय जे बे मोसौआ साननै उनाव थैलांथो होननानै बिदि होननानै बिसोरो ओंखारबोनायाव ओमफ्राय नारद मुनिया बे इसोरनाव सोंबाय जे नोंथाङा माबायदि माने बोर होखो बै मानसिया जोंखौ होखारनानै हरबाय बिखौ होनबाय एकदम धन सम्पत्ति बुरजाथार जाथो फैसायानो फैसा जाथो फैसायानो फैबाय थाथो इनाव होननानै बोर होबाय आरो बे बुरिनाव जोङो गाइखेर लोंबाय नाथाय नोंथाङा मा खालामदो बे मोसौखौनो साननै उनाव थैथो होननानै बोर होबाय माबायदि आं एख बुजिनानै मोनासै होननानै बिदि होननायाव इसोरा मिनिनानै होनबाय बिखौ जे बै मानसिया सारा जीवन फैसानि थाखाय फाग्लाना बिनि थाखायनो इनो आं ओरैबायदि फैसा हरगोन ना बे थैनायनि टाइमावबो माने फैसाखौनो भाबिबाय थागोन आरो बिनि थाखायनो बियो फैगौ जोनोमाव बे फैसानि बाक्सायाव जिबौ जानानै जन्म मोनगोन आरो मानसिफोरजों बियो बुथारजागोन आरो बे बुरिनि मोसौखौदि आं थैनो थाखाय खोन्थादो बे बुरिया साननैसो उनाव थैगोन बिबो थैनो टाइमानो सफैबाय आरो थैनायनि टाइमाव जुदि बे मोसौआ थैयाबाथाय बे बुरिया मा सानगोन बे मोसौनि खोन्थाखौ सानबाय थागोन थैनायनि टाइमाव आरो बेबो फैगौ जोनोमाव बे मोसौनि उदैयाव मोसौ जानानै जन्म जानांगोन बेनि थाखायनो आं मा खालामदो
मोसौखौ थैग्रोनो खोन्थादो इनि उनाव बुरिया थैबाथाय जाहाथे बे आंनि नाम लानानै थैयो आरो लोगोसे आङो बेबायदि मोजां मानसिफोरखौ माने बुहुमाव नेक्स्ट टाइम हेगार हरफिना आंजोंनो आं लाखिनानै दोनो बिदि होननायाव नारदा आसरित भाबिदो बाप नोंथाङा इमान माने फैगौ जोनोमनि थाखाय मानसिखौ माने दानिफ्रायनो बेबायदि बोर होयो होननानै गतिके रायजोफोर दुखु खस्थ बयहाबो फैयो जिबनाव जोंखौबो भगबाना इसोरा जोंखौ बिदिनो फोरमान नायबाय थायो नाथाय जोङो भगबाननि सायाव इसोरनि सायाव हदाय माने बिश्वासखौ लाखिनांगो आरो जाबायदि सिबियो बिदिनो सिबिहोलांनांगो जोंनि जिबनाव जा जायो सब मोजांनि थाखाय जायो कुनु मोनसे नोंथांनाव जेसेबां बिपद आफोद जा खैफोद आफोद फैयो बेफोरो सब मोजांनि थाखायसो फैयो कुनु दिन गाज्रि खामानिनि थाखाय फैया जेरैनो गोसोम जोमैया बारा सम माने साग्लोबना थानो हाया सोरांथारानो स्रां स्रां जाथारानो सानसेबाबो बिदिनो जोंनि दुखु खैफोद आफोदाबो दसे समनि थाखायल' गतिके नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो लोगोसे आंनि चेनेलाव गोदानै फैदोबाथाय आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै नोंथांमोननि अननायखौ आंनिसिम बावहर गोजोन्थों।